थाबायनो। अ थांनो नागिरदोंलै फेरला। दखानाव थांनि, दखानाव मेथाइ जानो। नोंलाय? आंबो। नों एसे गाहाय गोरनासेल'। माबा खानाय मेथाइ जागोन। नोंसो फिसौथार। सान्दुं दुंहां दुङाहां बोथोरानो दोमैलुलु लोगोफोर। गामिनि दखानाव फैलायबाय जोंहा, बेतलाजों फैफाबाय आं सेम्पु लांनायाव थाबायनो। नालाय बेतला। माबा होनहरब्रा लोगोफोरखौ। माबा होनहर लोगोफोरखौ। मा होननांगौ? मा होननांगौ लोगोफोर? मा होननांगौ? सापर्टफोर खालामनो दे। नायोल'थार नोंनि चेनेलखौ भिडिअआनो मोजां जायाखै माथो, रावबो साबसक्राइब बानाय। देलाय होनना हर। ओइ लोगोफोर, जोंहा हायथुनि चेनेलखौ सापर्ट बानाय बर' ब्लगनो हायथुनिया। मामबार मामबारनो। मा बार बार 1K बानायनांगोन, मानसिया गाबबाय थायो हराव 1K जायैनि, आंखौसो डिस्टार्ब होबाय थायो। बानायना हो 1K थबनो, आरो गोलाव गोलाव भिडिअ नाय। भिडिअखौ जोबजासिम नायनांगौना अननानै। जोंहा टाउनावबो थांनो हायाना, गामियावसो लाबाय थायो। बेखायनोथ' न'आवनो ब्लग लाबाय थायो, जेरावबो थांनाय जाया। मानसिफोरा साननाय लांबाय मा न'नि गामिनि लाबाय थायो होनना। जोंना टाउनाव थांनांगौबा बेसे भारा होनदों। थांलागायानो गैखायाबा। रडआवसो थांनांगोन थांबा। मालाबा मानासाव खिन्थिगोन र', मानास थांगोन। जोंनियाव बारा जाया, 9 किल'मिटार बाइक खालामनांगोन सोरनावबा। औ दिन थांसै। दिन थांसै। जोंना खालि सालबारि बाजारल' खिन्थिनो हायो। बेनो हाब्रुआ। लामायाथ' माइ गायजासिगोन हले। ओंखाम संदों माबालाय? ओंखाम संदों? ओइ सेम्पु लांनो नागिरदोंमोन। मानसिनि संबायानो। थां उननिखौ थांनो ओंखाम संबायानो। हो? ओंखाम संबायानो। ओं, संबाय। मोनबेसे लानो? जोंहा दखानिया। जोंहा दखानियानो। माबाया फैसा जाबाय। लादो। हो? भिडिअ बानायदों। सङाखैनो दा बावैसो जादों माबा फुंनिखौनो। सेम्पुआथ' मेथाइनो लोगोफोर। जालायसिगोन बुरै मावनांगोन ना। जानायाव मासे नै हाथाय गिदिर जानायनि। मेथाइयानो गैया, ओंखाम जाबाय आंहा बोथोरजों। नों जानो? जाया। जानो? नोंलाय बहुद जानो हागौलै। दसेनो।